गिबियावनो आङो गुबुननिफ्राय अननाय सिबिनो बावहरबाय। दिनै जोंहा लखिमपुर जिल्लानिफ्राय दिहुननो गोनां आर'नाइ फिल्म प्रडाक्शननिफ्राय नैथि खेब दिहुननाय प्रडिउसार अनजालु बसुमतारीनि थुलुंगानायाव आगर गैयै आर'नाइ, बे आगर गैयै आर'नाइ सावथुना दिनै बेखेवबाय। दिनैनिफ्राय जागायसिगोन बेखौ, आरो बेखौ बेखेवनाय हाबाफारियाव जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हादोंमोन जोंनि बे लखिमपुर जिल्लानि सिङावनो थानाय बर'नि गोबां आफादफोरनि दैदेनगिरिफोर। बेजों लोगोसे आरो बाख्नायथाव आरो गोजोनथाव खौराङा बेनोबाव जे जोंनि गेजेराव बेखेवगिरि एबा आलासि महरै नुजाथिफैनो हादोंमोन मानगोनां आदा श्रीजान बसुमतारी, BKWC नि डिपुटि चेयारमेन। बे आदायाबो जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हादोंमोन आरो बे आदानिसिमबो जोंनि नैबे सावथुन बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनो बावहरबाय। आसा फारिदों नोंथांमोना बे सावथुनखौ बयबो अनसायगोन। बे सावथुना 2022 मायथाइनि सेप्तेम्बर मान्थआव रिलिज होनाय जागोन। बे थारिखखौबो बुंखाबाय, 5 सेप्तेम्बराव जों रिलिज होगोन। जोंनि बर' सावथुन मुलुगा थांनानै दं होनोब्ला रायजो राजाफोरनिफ्रायसो, आरो रायजो राजाफ्रा जेब्ला जोंनि सावथुन मुलुगखौ अनसायगोन, जोंनि सावथुनफोरखौ नायगोन, अब्लानो जोंनि सावथुनाबो जेसेबांनाखि गोजौ थाखोआव दावखोनांगौ गुबुन समाजनि सावथुनफोरजों जेरैबायदि जों कम्पिटिसन नांनांगौ बेबायदियाव फैगोन। आरो जोङो दिनै गोग्गागोन मोनसे बाथ्राखौ, जे जोंनि बर' सावथुन मुलुगाबो दिनै गोबां गोजौ थाखोआव दावखोबाय आरो नुगासिनोबो दं, आरो रायजोफ्रा नायनानैबो मोनथिदों। दिनै मोनसे खोथाखौबो जों आरो गोग्गाबावनांगोन जे जिहेथु जोङो आसामनि सिङावनो थायो, आसामावनो मोनसे इन्डास्ट्रि दंबावो, आसामिस फिल्म इन्डास्ट्रि। बे आसामिस फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय जेसेबांनाखि बोसोराव सिनेमा ओंखारो बिनिफ्राय बांसिन जोंनि बर' सिनेमाफोरखौ जों ओंखारनाय नुनो मोनो, आरो मोनसे गोजौ थाखोनि सिनेमा ओंखारनायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं। आरो 2014-15निफ्राय जोंनि सावथुन मुलुगा, बर' सावथुन मुलुगा गोजौ थाखोआव दावखोलांगासिनो दंबावो, आरो बिनिफ्राय गोजौ थाखोआव दावखोबावनो हागोन जों जेब्ला जोंनि सावथुनखौ दिहुनखांनायनि उनाव मार्केटिं खालामनाय, बे मार्केटिं खालामनायाव जेब्लानाखि जोङो रायजो राजाफोरनिफ्राय थोजासे थुलुंगा मोनगोन, अब्लानो जोङो मोजां कालेक्सन जायोब्लानो जों गोजौ थाखोआव जोङो सावथुनफोरखौ लांबाय थानो हागोन। बेखौ जोङो मिजिंथिदों। आरो बेनो आङो जोबनायाव बेखौनो खावलायबावगोन जे जोंनि बर' सावथुन मुलुगाबो मोनसे हारिनि बाहागो, आरो बे मोनसे हारिमुनिनो बाहागो, आरो बे सावथुन मुलुगाव गोबां मानसिफ्रा एंगेज जानानै थानो हायो, आरो गोबां मोनसे पार्ट टाइम जबफोर बायदि बियो। जिहेथु मोनसे सावथुन दिहुननाय लोगो लोगो बेवहाय 50-60 सुबुंफ्रा पार्ट टाइमबाबो माबा मोनसे सर्स मोनो, इनकाम मोनो। जेरै एक्टरनिफ्राय हम, एक्ट्रिसनिफ्राय हम, आर्टिस्टनिफ्राय, एडिटरनिफ्राय, केमेरामेननिफ्राय, टेकनिशियाननिफ्राय, बेफोरखौ नायोब्ला गोबां मानसिखौ जोङो माने बिनिफ्राय मोनसे सिनेमा सावथुन खालामनाय लोगो लोगो गोबां मानसिफ्रा माबा मोनसे मुलाम्फा मोनो आरोखि। ओंखायनो दिनै जिहेथु जोंनि बर'नि गेजेराव गोबां फिल्मफोर ओंखारो, बै फिल्मफ्रा जेब्लानाखि फिल्मनि प्रडिउसारफ्रा थांनानै थायोब्लानो बेबायदिनो सिनेमा ओंखारबाय थागोन, अब्लानो माखासे पार्ट टाइम माने जब जानाखि मावबाय थानाय बे इन्डास्ट्रिजों सोमोन्दो गोनां बेफोर माखासे आर्टिस्टफ्रा बेबायदिनो एंगेज जानानै थाबाय थागोन, आं बेखौ सानो। ओंखायनो जोंनि इन्डास्ट्रिया थांना थानांगौब्ला आरो जोंनि प्रडिउसारफोर थांना थानांगौब्ला रायजो राजा नोंथांमोना जोंनि सावथुन मुलुगखौ अनसायनांगोन। आं बेखौनो नोंथांमोनखौ खावलायदों। गोजोन्थों। जोंनि लखिमपुराव फैनानै आगर गैयै आर'नाइ मुभिखौ बेखेवजेननो फैदों नोंथाङा, बिनि सायाव फंनैसो जोंनि चेनेलाव बुंफोरथि होनो थाखाय खावलायबाय नोंथांखौ। गिबियावनो आं नोंथांमोननिसिम साबायखर बावहरगोन। लोगोसेनो दिनै जोंहा मोनसे मुभि जानो थांबाय थादों, आगर गैयै आर'नाइ। बेखौ दिनै मानगोनां जोंनि BKWC नि डिपुटि चेयारमेन सार बिथाङा बेखेवना होलांबाय। लोगोसेनो आं जोबोर गोजोननाय मोन्दों जोंनि प्रडिउसार आदा, देग्लाय जों बिथां आदानि प्रडाक्सनाव देग्लाय जों नैथि बोसोराव आगान सुरबाय। मोननै फिल्म, थांनाय बोसोराव आगर गैयै आर'नाइमोन, देग्लाय आगर गैयै आर'नाइखौ दिनै बेखेवबाय जोङो। आं जोबोर गोजोननाय मोन्दों, आरो आंखौ देग्लाय बे मुभियाव आंखौ एसे बेलेग रलाव नुनो मोनगोन। ओरैनोथ' आंखौ बांसिन कमेडि रलाव होबाय थायोमोन, देग्लाय आं एसे सिरियास रल मोन्दों। आं जोबोर गोजोननाय मोन्दों, बेयो आंनि मोनसे डिफारेन्ट रल जागोन होननानै आं मानगोनां स्क्रिप्ट राइटार प्रबिन आदा बिथांखौ आं रोजा रोजा साबायखर बावगोन। बिथाङा आंखौ लानानै मोनसे डिफारेन्ट रल होनि होननानै बे रलखौ खालामनाय जादों। आं बेनिखायनो प्रडिउसारजों लोगोसे आंनि टिमखौ आं जोबोर रोजा रोजा साबायखर बावनानै बेखिनियावनो जागोन। नोंथाङाबो बे माबायाव सावथुन मुलुगाव माबाफोर बाहागो दंफायो नामा? औ दङ।
खुलुमबाय आंनि मुङा गोnomaya स्वर्गियारि आं बिश्वनाथ सारियालिनि आं बे सावथुनावहाय इन्सपेक्टर रल गोलैदों आरोना आंनि फार्स्ट सावथुन बे गिबि सावथुन औ गिबि सावथुन ओमफ्राय बोरै मोनदों जोंनि लखिमपुराव फैनानै मोजां मोनदों मोजां नोंथाङा जोंनि लखिमपुराव फैनानै जोंनि लखिमपुरनि प्रडिउसार मानगोनां अनजालु बसुमतारीजों थाफानानै माबायदि मोनदों गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय जोंहा अनजालु बसुमतारी सिगांनिफ्रायनो थांलाय फैलाय जाबाय थाखायो आरो बिथांनि न'खराव गुलि गुलिबो जानायनोखा आरो नोंगौ आं जोबोद गोजोननाय मोनो बेयाव फैनानै आरो मोजांबो मोनदों ओमफ्राय नैबे दा जोंथ' आगर गैया आर'नाइ बेयावबो आंहाबो रल दङ मैयासो सफैदों आङो बिथाङा दाखालि फन खालामनानै लिंहरबाय दा बेखौनो जोङो गोसो हगारस्रानानै मावलांनो सानबाय आरो नोंथांखौ आरो जोंनि गोबां रायजोफ्रानो मोजाङै मिथिबावो नोंथांखौ बमा मार ना मा होनना सानबाय थायो बिनि सायाव नोंथां रायजोफोरनो मा होननो सानो बेखौ बुङोबा आङो जोंहा प्रबिन मैथा बर'खौसो बांसिन क्रेडिट होगोन मानो होनना बुङोबा बेनि दारैनो बे जिथुनाखि बबानि केरेक्टार आंखौ गोसोखांनानै एकदम आंखौ लाखानानै बिथाङा स्क्रिप्टखौ लिरदोंमोन सिमां नुयै नुयै बा सानै स्क्रिप्टखौ बिराद मोजां थ' बे बबाखौ एक्टिं खालामनायावनो आङो एवार्डबो मोन्दोंमोन 2017आव बेनिफ्रायनो सिनायजानाय जादों आरो बे सावथुनावनो बिथाङाबो बेस्ट स्क्रिप्ट बेस्ट डाइरेक्टर बान्थाखौ मोननो हादोंमोन आरो आं बबा नङा अरिजिनेलि एक्टिंसो खालामनाय नङा होमबा बयबो सानमारोमोन आंखौ दाबो सानो सोरबा सोरबा बबा होननानै बबा नङा आरोखि आं ओमफ्राय आरो नोंथाङा ओरैनो दिनैसिम मोनबेसे एलबाम आरो मुभि बानायखो दिनैसिम आङो लोगोसे जोङो नैबे प्रबिन मैथा सारजोंनो आंजोंनो ज' खालामबोनाय 12-13थासो जाबाय खोमा औ गोजोन्थों दा आं फार्स्ट अफ अल बेखौनो होननो सानो जों मानाव गेदेर मानगोनां आदा प्रबिन मैथाखौ थेंक इउ स' माच आरो प्रडिउसार आदा अनजालुखौ थेंक इउ स' माच बे सावथुननि थाखाय आंखौ इनभाइट खालामनायनि थाखाय आं जोबोद मोजां मोनदों जे बे जायगायाव फैनानै माने नैबे एबार फार्स्ट टाइम पुलिस ड्रेसाव आंखौनो माबा नुगोन स' आं बेखौ माबानानै बिराद एक्साइटेड आं खालामनो आरो आं हानायमानि आंनिफ्राय गोसो होनानै खालामगोन आं साबसिननिफ्राय सिगांनिफ्राय मोजांसिन आं खालामनो सानगोन आंनि केरेक्टार्सखौ आं बेखिनिखौनो होननानै आं दोनथ'नो सानबाय आं गोजोन्थों